खुलुमबाय लोगोफोर नै आगैमोना लोगोफोर दिनै सेंग्रा सिख्ला बेबो जाखांनानै खुलुमबाय लोगोफोर दिनै 2022 बैसागु दिनै नैबे जोंनि बाथौ मन्दिर नै आगैमोना ज' फैबायनो दिनै फुजा होगोन बाथौ मन्दिराव लोगोफोर दिनै गोबां भिडिअ नुलांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जागायनाय सिगां नैबे जाबाय जोंनि गामिनि आगैमोन गासैबो दिनै बैसागुनि फुजाबो होगोन आरो गामियाव खानाबो जागोन 101टा हाग्रानि मैगं थाइगं नागिरनानै आरो अमा बेदर संगोन दाउ बेदर संगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दै लोगोफोर दै नै आगैमोना जा देलाय फैदो गाबोननिफ्राय मोसासिगोन आरो आगैमोना हेपि बैसागु 2022 लोगोफोर दिनै गामियाव फुजा होदों दै लोगोफोर बैसागोनि नोंथांमोननि गेजेराव बैसागोनि भिडिअ लाना फैदों लोगोफोर दिनै दै लोगोफोर नैबे जोंनि गामिनि बाथौ थानसालि बा बाथौ मन्दिर लोगोफोर दिनै फुजा होदों लोगोफोर बैसागुनि 2022 Hey!
มาเลยพูดขนาดไหนกันล่ะคุณหาไอ้พวกเราจะได้ชิมนั่งกันไทยไทยอ่ะไปเลยอันนั้นเป็นตัวอะไรอันนั้นเป็นอะไรเดียวอันนั้นอะไรเดินมานำ Ayo ma. Khosla. Ni bilai. Bilai. Khosla. Ni be. Dinkia.พี่ไทยกันเลยไทยก็ Khungkha. ที่เป็นมานาabaนี่พี่ซึ่งเรานี่ซึ่งเรานี่ซึ่งเราจะอะไรแบบนี้ Mo be. ค่ะเธอค่ะตัวดีอ่ะซึ่งเราดีรับจำนวนหัวค่ะซึ่งเราดีเลยซึ่งเราดีเลย Mo be. ไอ้แม่นี่มุนี Ni be ma. ค่ะ Khungkha. Be ni be dingkia. Be ni be.นี่sen bilai Ni bilai. Jarmuni. Kuntai. Khosla.อะไรกันนะเรอ Khantal lengan dah. Dari Jawa juga. Jawa. Sondol. Sama bisila. Extra no mama, da ku unde kon, ula na yo. Nanti bolu kan, ini kan ya, itu apa? Lemu. Ini lemu Khai chú lấy mà khai chú làm bàn bây giờ đến đèn đà phụ mình thấy chưa? Đi lại. Mo. Thì biết can thì bị lại, thì biết can mà thay chú. Ôi lại. Ôi lấy. Thấy ôn mà khen. Đây à, đừng khen mà cái thằng bây giờ cứ là về mua tất gì là. Pasang tu nubi. Anda kurang ikut paksa, orang pula bakla. Orang dia bakla. Nei be जाबाय जों गामि बाथौ मन्दिराव लोगोफोर कालचार प्रग्राम मिटिं जानाय दै हल नै लोगोफोर कालचार प्रग्राम मिटिं हल जानाय लोगोफोर नियाव आलासिफोर जिरायो आफादगिरि सेक्रेटारि आं नोंसोरनो देखायबाय लोगोफोर नै लोगोफोर गासिबो गामिनि सुबुंफोर बिसोरो नै गामिनि सुबुंफोर आरज जोबखांनानै दा गाजि जानायनि लाहार फाहार जाबाय लोगोफोर नै गामिनि सुबुंफोर लोगोफोर गामिनि रायजोफोर बा लोगोफोरनि गाजि जाजोब्बाय गामिनि रायजोफोरा सेंग्रा सिख्ला बोराय बुरि आबौ आबै नै गामिनि सेंग्राफोरा नै जाबाय खोरोम जाबाय बा लोगोफोर गाजि जानोसै आं गाजि लोगोफोर गाजि
गाजि लोगोफोर गाजि बुट गाजि लोगोफोर दाहाय फुजा जोब्बाय गाजि साजि जाबाय जानानै बैसागनि नामाव मैगं थाइगं हाग्रानि खनसायना जाहैनोसै खाना जाहैनोसै फाय खाना जाहैनोसै बैसागोनि गोबां रोखोमनि मैगं थाइगं खनसायनाय हाग्रानि जानोसै लोगोफोर बैसागुनि नै गासिबो रायजोफोर लोगोफोर नै जबाय लोगोफोर जबाय गोदान बोसोर 2022 मायथाइनि बैसागुनि जानोसै अमा बेदरजों गोबां रोखोमनि हाग्रानि मैगं दिंखिया थालिर फस्ला गोबां लोगोफोर नै जजोब्बाय नै गामिनि मानसिफोर नै ओंखाम लांबाय लोगोफोर नै ओंखाम नै ओंखाम रानदों नै ओंखाम नै ओंखाम लांबाय ओंखाम अनला मायो अमा एवनाय मथा-मथि बेयाव खैथासे बिभागनि दं बेयाव 101 नि अमाजों संदों आरो निखौ नै जानोसै लोगोफोर जानोसै नै 101 बैसागोनि गोदान बोसोरनि 2022 मायथाइनि लोगोफोर नैबे भाजायाव अमा बेदरजों संदों आरो 101 ता दै बेयाव मोननैसोल' आं बुंनोसै खान्थाल होदों दिंखिया होदों खिफि पादुरि होदों थाइजौ गोरलै होदों थालिर फस्ला गोबां रोखोमनि आरो 101 ता नैबे आंनि लोगो नै रायजोफोरा गासिबो दा जागासिनो दङ आंबो जानोसै लोगोफोर दै अमा बेदर बरिया देबाय डाबल बेदर दे हो दे डाबल बेदर बरिया जा खोननै लोगोफोर जोंनि गामिनि गासैबो सेंग्रा सिख्ला नोंसोर आगै आबौ बाजै जमा ओंखाम जागासिनो दं नै गामिनि रायजोफोर लोगोफोर नै ओंखाम जागासिनो लोगोफोर ओंखाम गोसो होना जागासिनो लोगोफोर बैसागुनि 101 ता ओंख्रि अमाजों दाउजों नै गामिनि आगैमोन जाखांजोब्बाय लोगोफोर गामिनि रायजोफोर नै जाखांजोब्बाय ओमफ्राय दाहाय जाखांनानै मोसासिगोन आरो लोगोफोर गामि बैसागु बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासिबो जाखांनानै बैसागु मोसागोन लोगोफोर बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि बैसागु लोगोफोर आं दा जाखांबाय नालाय ओमफ्राय नै आरो खनसेबाव जिरायबावदों जायफ्रा जायाखै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय नेक्स्टआव गामिनि मोसानायखौ देखायसिगोन ना मा होनो लोगोफोर अके दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर दे टाटा बाय बाय लोगोफोर टाटा बाय बाय